खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि लोमसाव दैमारि इं 2024 मायथाइनि दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि बानजायनायाव अनलाइननि गेजेरजों आरज बादायलायनाय बे आयदायाव आं भेरगाव जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि सिङाव थानाय खाग्राबारि बिया बाथौ गौथुमनि बेन्दोङाव थानाय नलबारि गामिनिफ्राय आरज बादायनो सिगांदों। बेनिनो सेथि देंखननि हांख्रायजानाय आरज फै आफा बोराइ बाथौ मेथाइखौ रोजाबनो सिगांदों। बेखौ सुजुदों लकेश्वर उजित। दायो आं आरजखौ जागायदों। फै आफा बोराइ बाथौ